मिथिंगा एक्ट्रिसा जोंनि जायगाखौ नुफेराखैमोन फाग्लि बायदि जादों जोंनि जायगाखौ नुनानै आरो दा जोंनि जायगाखौ नुनानै माने बेवहायनो हाबा जानो लुगैबाय आंखौ सेंग्रा नागिरनो खोन्थादों बिनिखायनो सिन्था खालामनांगौ गैया गोलावा इयो 9 पइन्ट सामथिं एसिया टिसिया मोनथिया जोंनि जायगानि लावसिन जायखिजाया ओमफ्राय धला सदिया दंबावो धला सदियाखौबो देखायबावगोन जि फाग्लि जाखाबाय इयो बेनो रायजोफोर बियो बेहाय थालांनो लुगैबाय जोंनि जायगाखौ नुनानै दालांखौ नुनानैनो बिराद मोजां नुदों माने बियो थालांखासिगोन बा मिथि एक्ट्रेसा फैगासिनो दङ बैहाय अखा हादोंमोन बैहाय माखासे दंजोबो बिनिफ्राय नायदो नै खेबग्राया जोंना डेन्जार पार्मानेन्ट फिक्स साथायाबो डेन्जारखासो बिराद खाथ्रा बा डेन्जारलै टपिया खैथा लानायलै हावलासो फंबाय थिगानो दं इउ विल स्टेन्ड bre नावखौ सोरखौ नों नुफा माफा जायो बुं बुनानै हाबा लाना बुना बुथारनांगोन गथ'नि जात मिथिखा नामा रायजोफोर गदाय लानांगौ नोंखौ कमिटि लानानै बिदि नाबोनो खोन्थानो हागौ गदाय लानानै ना रायजोफोर स्निल' गोसो स्निल' एदावखादों एदावनायाबो स्निल' नायलाय बियो जापाननि नङा जानो जापान मेड हिन्जाव इयो बे हिन्जावा जापान मेडनि जापानाव गोदो माने आं जापानाव उजिदोंमोन नै जापान एकदम जापान मेडखा नायलाय आं मास्टार देखायनोसैलै जापान मेडखा इनि नायलाय माने एसे आमेरिका मेडबा एसे गोजौ जागौमोन जापान मेडखा हाइटु ओमफ्राय चाइना एसे नांदेरदों बिदि आरो सबाय मोननो थाखाय बिराद दिखांनांगौ जायो दे माराय जोबदों बारा नायबाय थाबा जामो एक्ट्रिसा जामो जोंथ' जामा हौवा मोनसेया ना मा होनदां दे खनसे मिनिनाव नुदों I love you not Hello everyone मिथिखौ लानानै मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम बानायगासिनो दं जोंनि सानजारि नोगोराव बे मिउजिक भिडिअ एलबामा मा आरो माला रिलिज जागोन साननैसोनि गेजेराव नुनो मोनगोन नोंथांमोनखौ जोङो सारप्राइज होनो नागिरदों बे मिउजिक भिडिअ एलबामजों मेथाइआ मा बेखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो मोनथिनो मोनगोन आसा फारिदों नोंथांमोना बयबो बे मिउजिक भिडिअ एलबाम फैयोब्ला नायगोन आरो बेखौ जों समजों लोगोसे खोन्थानाय जागोन शुट सोलिगासिनो दङ अखा बोथोर अब्लाबो बे लकेशनाव दङ बे लकेशनाव जों शुट लानो नागिरदों बिनिफ्राय अखा हानायनि थाखाय एसे अखा हानायनि थाखाय जों थाथ'नो गोनां जादों जोबोद मोजां जायगा ओरैबायदि बिउटिफुल प्लेस ओरैबायदि आरो रायजोफोर नै रायजोफोर जोंना सोलिगासिनो जों गासैबो रेडि रायजोफोर बियो सोर सिनायदोंना नोंथांमोना बियो जाहैबाय सुनिता बर' मिथि नार्जारिनि बेस्ट फ्रेन्ड बिथाङाबो सासे इउटुबार सुनिता बर' इउटुब चेनेलाव थांबानो बिथांजोखौ लोगो मोनगोन बिथाङाबो बे ओंखारनो गोनां मिउजिक भिडिअ एलबामखौ इन्जय खालामफाबाय आरो लोगोआवनो दंफायो आसा फारिदों नोंथांमोना बिनि इउटुब चेनेलखौ बयबो शेयार आरो